बिफां-लाइफांनि गोरलै बिलाइ खिलिनायजों मिथिंगा बिखानि गोदान महर सोलायनाय। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव गुबुन मोनसे बैसागु मिउजिक भिडिअ'नि आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोनहा आंनि दिनैनि आपडेटखौ मिन्थिनो थाखाय आरो आं नोंथांमोननि गेजेराव बबे चेनेलनिफ्राय फोरमायनो लादों, नोंथांमोनहा भिडिअ'खौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांगोनखौ आसा खालामबाय। लोगोफोर, आंनि दिनैनि सेथि आपडेटआनो जादों सेरजा फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै दिहुनजानाय बैसागु मिउजिक भिडिअ'। लोगोफोर, बे गोदानै दिहुनजानाय बैसागु मिउजिक भिडिअ'नि टाइटेलानो जादों अ आगै मैनाथि। लोगोफोर, बे गोदानै ओंखारनाय बैसागु मिउजिक भिडिअ'खौ बिथांमोनहा बावैसो सिगाङाव रिलिज खालामना होबाय। बे गोदानै ओंखारनाय मिउजिक भिडिअ'नि मेथाइखौ रोजाबदों भुपेन आरो रंजाली। लोगोफोर, बे गोदानै ओंखारनाय बैसागु मिउजिक भिडिअ'आव गाहायै फावखौ खालामदों अलंबार आरो फुजा। लिरिक्स डाइरेक्सन आरो टनखौ होदों जितेन्द्र बसुमतारी। करिय'ग्राफिखौ होदों निकुनिथिया बर'। कनसेप्ट अनिरुद्र। डिरेक्सन मिरगाङा। मेकआप फुजा बर'। डिअपि एरिल कालार्स। पस्ट प्रडाक्सन मिरगाङा मोसाहारि। लोगोफोर, बिथांमोननि बे गोदानै ओंखारनाय बैसागु मिउजिक भिडिअ' अ आगै मैनाथि। नोंथांमोनहा दासिमहालागै बिथांमोननि बे गोदानै ओंखारनाय मिउजिक भिडिअ'खौ नुवाखैबा सेरजा फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। बिथांमोननि चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। लोगोफोर, आंनि दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि दिनैनि आपडेटखौ नायनानै मोजां मोनगोन होनना। लोगोफोर, नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान आपडेट लानानै फैबाय थागोन।